Everyone खुलुमबा बयनिसिमबो एसबी जेनेरेल ब्लगाव नोंथांमोनखौ बरायफिन बलायबाय 200 लोगोफोर 200 माने मानसिफोरा 100 होनो नालाय आने 200 300 लोगोफोर 300 जों दा खुसिगाव थांनो नागिरदों नै जों थांनो नागिरगासिनो दं लोगोफोरा नै बिसिनो हनै सानै जों खुसिगावखौ एसे एक्सप्लर खालामनोसै बरिया नुखायो नै जों लोगोआ पुरा सुपार हिट भिउ नुवा नै जोंना ब्र'जों आंजों ओंखारलायबाय दस्रा जायगायाव माने एसे एक्सप्लर खालामनो खुसिगावखौ एसे बेरायनोसैलाय नै सानैजोंहाय लागायलायबाय जों नै मोजां खादा खुसिगावआ मोजां ब्र' बुंनाङा बरिया थुदो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टेडब्ला स्ल' क'क्राझार बालेश्वर आरो जों नै ज' बेरायनो नागिरदों खुसिगावखौ जोङो खुसिगाव थांसिगोन दा खुसिगाव नै बेजों सिट फाइनालि लोगोफोर जों नै खुसिगाव मोनफैबाय I thought I was doing okay. God, how did I end up this way? Think I'm getting used to this pain, and I only got myself to blame. स' लोगोफोर जों एसे केस लानोसै जोंना आखायाव केस गैया एसे केस बानायनोसै जों नै बेवहाय To believe. नै बेनो जोंना गारिया बेजों होलांफिनसैलाय लोगोफोर जोंना सिङाव दामि दामि मानसि दंखायो मेरे को जानता नहीं है फाइनालि लोगोफोर जों खुसिगाव बाजारखौ बेरायखांनानै जों नै मोनसे दखान हाबनोसै नै बे सकावहाय नै हाबनोसै एसे जाग्रा लोंग्रा जानोसै भिडिअखौ बेयाव फोजोबनोसै लोगोफोर हो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दा भिडिअखौ शेयार खालामना हो थाब थाबनो गावस्लाबाय थाथारलै लाजिबाय आं लोगोफोर अके बाय बाय